खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोनथ'लायो स' जोंहा आंनि भिडिअआनो जाहैलायबाय दाखालिसो लाबोदोंमोन जोंहा बिबार दालिया फुलफोर गायफैदोंमोन ओमफ्राय बास्रा जोब्बाय आरोना जि मोजां नुखायो आरोना बिबाराबो जि गिदिर गिदिरखा नायनो जि समायना जाखादो स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय नै लोगोफोर जोंहा दाखालिसो बिबार लाबोनाया बास्रा जोब्बाय नै जि बरिया बरिया बास्रादो आरोना बरिया गेवलांजोब्बाय नै इहा रानलांबाय नैबो बास्राबाय नै जलायलांगोनसो खिथिनायावनो आंनिया बिबार नों बिबार मानो बारो बेरे सिखिरिखो लिंहरबायनो जावलिया बार नों मानो बारो गोसोनि हाबिलाखो फोरमायहरनो बरिया बारना गुफुर आबैया नुहरसिगोन आंखौ गोजौनिफ्राय आंनो दिनै आबैया गामला गंनै बाल्थिं गंसे लाबोना होफैदो मैगं गायनो थाखाय आंनि बानलुआ देरथारबाय आरोना ओमफ्राय नै लाइ फिसाया देराखै दाबो बे लाइखौनो गायगोन आं गामलायाव आबैया लाबोनाय गामलायाव ओमफ्राय आंनि आलुखौ देखायहैनो र' आधाया बुरनोनो जालायसिगोन आधाया दासो खिलिदों मा जागोन आंनि आलुआ मागोआवबो मोनजानाय नङा ना जानुवारियावबो मोनजानाय नङा बिलाय आंनियालाय नै आधाया जि गोलाव आरोना नै गोजौ जादो ओमफ्राय आधाया नै दासो खिलिदो आरोना दासो फिसा जाबावदो आरो जोगोनारखौ दानस'ना होबाय खिलियासै अखा मोनबासो खिलिसिगोनदां रानि आलासिया थांबाय नामा ओंखाम जागोनदां न' मोनाबाय नै खैथा जाखो दा सारिथा जाबाय नै जोंनाव खैथा जाखो 5ता 6ता जानोसै माथो 5:40 जादो दाबो सान हाबा हनै स्राङैनो दोङो जोंना 6तायावसो 6:30 सान हाबगोन दा जि स्राङैनो थाखायो आरोना थाबबो सोराङा थाबबो मोनाया गेन्दे फुला बास्रा जोब्बाय आरोना सानेनेरियानि फुलानो सानेनेरिया ओमफ्राय आंनि लाया फांसेयानो बाथि थांखागोन आरोना नै जि गिदिर जाखादों